Nama slow mode is on 3 seconds. आ जाओ दोस्त लोग, प्लीज सपोर्ट मेरे एलबी में। Naya giti putla hinjau balonda dong bimaku nilai akai dahaka nungba hole nakai putarkan biku mintika. Gila nama rawu dinilai. Getarku pintar बोसोरसे थांबाय बोसोरनैयाव हाबा जोंहा गोमस्रां ब्लग सफैनो हादों आंनि एलबिआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय। गोमस्रां ब्लग लाइक होआखैबा लाइक होदो दे। हेलौ होनहरदों आरो बियो। ओरैसै कमेन्ट गाइस लुक खबर ना नुबाय दा आंनि एलबिआव माबायदि मानसिफोर फैयो। मा थांबायबो नामा मोनसेल' खालामनानै लाय कमेन्ट। गोमस्रां ब्लगआ बुंदों लाइक डान थेंक इउ ब्र लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै? जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों मा कमेन्ट स' जायाब्रा ओरैसै नंगौ नामा? जालालै मानि थाखाय बेबायदि जाखो? बे माबा खालामजानानैनो माबायैनो जालांबाय आंना। जारलासो
जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों मायाव थुना अन खालामो नोंलाय ओरैसै बे थुग्रायावनो थुबायब्रा मायाव थुनांगौ दे लागाव हरदोलाय गावसिला हरजोबदो माथो जालायखो गाव सिला हरजोबदो जिफोर होलाय बेखौ माथो जालायखो गाव सिला हरजोबदो जिफोर होलाय बेखौ जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंदों स्ल' मुड मानो ओंखारदों ओरैसै मिन्थियालै मानि थाखाय बेबायदि स्ल' मुड जाखो गाबोनसो खालामनांसिगोन बेखौ गोमस्रां ब्लगआ बुंदों आंल' नामा कमेन्ट हरग्रायानो माथो गैया आंनाव मानसिफ्रानो फैयानो हाबखौनो फैया दा सानै साथामल' फैगोन बिनिफ्राय गैलाबो नोंनावसो जिबफोरगुलायनाय मानसि फैखायोना बाला आंनाव फैयालै खमथार गोमस्रां ब्लगआ बुंदों दाहाय होफिन जायाखै दाना होफिनजायाखै बिदिबा मानसि हाबफिननो हाया मा होनदों बियो दाना होफिन जायाखै बिदिबा मानसि हाबफैनो हाया नंगौ नामा दे जाथोंसै बेबायदियानो एल बि रायजोनि गोमस्रां ब्लगआ बुंदों दिनै खमबावसो 100 जन गाहाम फैयो आंनाव नोंजोंलाय बहा हाबावनो गेदेर गोलाव आदा जांगिला होननायसो जाबायबा नोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंबावदों गोदान होफिन होनदों आं नोंखौ नाङालै बेबायदियानो जाथोंसै गोदान बेनो जायो दानलाय मालाय जाया रावबो फैलालै बेनिफ्राय खबर सबरा बोरै खोन्थाहरदो दे कमेंट गाइस लोग कौन है जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों साब्रै दं नै बिगुर बखि एसेसै बखिबाबो जायालै बखिबाय थाबाबो
गैलालाय गोमस्रां ब्लगआ बुंदों आं बायदि बखिब्रा ओरैसै लागाव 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 होनबाय थानोसै नामा आंबो बखिनायजोंल' मा जानोब्रा गोमस्रां ब्लग नोंनो एसे कमेन्टखौनो दांहरबाय थाब्रा एसे जोखावला हरजोब जोसिला हरजोब बखिलाबाय हरबाय थानि आंबो प्लीज कमेंट सपोर्ट टू सपोर्ट नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग आ जाओ मेरी एलबी में सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंदों कमेन्टआनो थाङा मा बायदि हरदोंथाय खरमाव माबा माबि खालामथारदों दै बियो थोद मा खालामनांगौ खालामाखै आङो जेबो खालामाखै जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंबावदों घन्टासो थाब हरबा कमेन्टआनो हरजाया मा जाबावगोन जाखो होनबालाय आंनि एलबियालाय जोगदावला एलबिसो मिथिबाय जिखे जोगदावला एलबि रागा जोंबा जोख्रांहरलाबायनाय गोमस्रां ब्लग नाहुराम जायाखै नामा गोमस्रां ब्लगआ बुंदों जोंना मा घन्टा थै जाखो नोंनि एलबियालाय कमेन्ट हरजालायि ओरैसै रागा जोंबाय होनबा नोङो आंखौ रागा जोंनाङा दे लोगोखौनो बेबायदि रागा जोंबालाय बोरै जानो सापर्ट टु सापर्ट गोमस्रां ब्लग मा ओंख्रि जाखो गोमस्रां ब्लग माथो खबरबो गैया दबरबो गैया बेलाय खोन्थाहराबो कमेंट कौन है आ जाओ प्लीज सपोर्ट टू सपोर्ट आ जाओ कमेंट गाइस लोग कमेंट दोस्त लोग आ जाओ मेरी एलबी में प्लीज मेरी जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंखो जामाराखै ब्र बारा कमेन्ट हरबाबो मानसिफोराबो हरदों खोमा कमेन्टआनो फैयाबा ओरैसै
प्लीज सपोर्ट टू सपोर्ट, मेरे एलबी में आ जाओ, नया है तो सब्सक्राइब कर लो। प्लीज कमेंट गाइस लोग, सपोर्ट टू सपोर्ट। जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंबावदों, कमेन्ट थांला नोंनि एलबि आव। नंगौ नामा? मानो कमेन्ट फैया जानांगौ जाखो? फैगो 30 सेकेन्ड। गोमस्रां ब्लगा बुंदों अन, थेंक इउ अन थानायनि थाखाय। प्लीज सपोर्ट टू सपोर्ट, आ जाओ कमेंट गाइस लोग। माथो गोमस्रां ब्लगालाय लागावथारनोनो हायासैलै। Just 10 minutes support to support. Just 30 minutes support to support. Wah, ओरैसै। बा ओरैसै। बेबायदिजों जायो नामा? कमेन्ट खालामदोब्रा दे। माथो लागावथारनोनो हाया, बोरै जाबावगोन जाखो? जोंहा गोमस्रां ब्लगा बुंदों अन। प्लीज कम। नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। कौन है नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। प्लीज कम मेरी एलबी में, कम। वेलकम टू लाइव स्ट्रीम। वेलकम टू लाइव स्ट्रीम। मेरे एलबी में नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। बैक टू बैक मिलेगा। जोंहा गोमस्रां ब्लगा जा हाथाय गिदिर देखायनानै मिनिबाय ओरैसै। दे कमेन्टआनो गैथारा माथो। जौस्रां आदा नोंनि महरालाय मासि मोजां समायना नोंनि महरा। जोंहा माइनाव नार्जारि आंनि एलबियाव नुजाफैनो हादों। रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लाइक होआखैबा लाइक होदो दे माइनाव नार्जारि। जोंहा हेलौ कि मास पाइसे होनहरदों आरो बे। ओरैसै जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंहरखो, कमेन्टआनो हरजाया फाग्लासो। ओरैसै रागा जोंखावथारबाय आरो बे कमेन्ट हरजायैनि, ओरैबायदि हाथाय गिदिर देखायनानै
मेगन लादाय लादाय जागुलायनानै फाग्ला बेबायदिजों जायो नामा? कमेन्ट खालामदो दे। कमेन्ट गाइस लुक कौन है? जों जायो जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंखो आं हरनाया नोंनाव थाङाखै 15थासो जाबाय ओरैसै 15था गाहाम हरबाय होनबा लागायथारदोंलै जोंहा माइनाव नार्जारिया बुंदों लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय माइनाव नार्जारिया आरोबाव गल गल राउन्ड गिदिंगुलायनाय कमेन्ट हरबाय आरो बेयो ओमफ्राय गोमस्रां ब्लगा बुंदों 21 जाबाय जास्ट 9 मिनिटल' थासिगोन आं ओरैसै बा दे नोंखौलाय बोरै खाबथानानै लाखिनो गोसोबायदिसो जास्ट सापर्ट टु सापर्ट कमेन्ट गाइस लुक कौन है सानै साथाम थांलायलांबाय बेखौथ' मिथिला मा जाबावगोन दानिया मा जाबावगोन दानिया दे सोर दङ कमेन्ट खालामदो आइफोर आफाफोर सोरनावबा माइरं गरसेसो मोनगोन नामा जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंलायलायबावखो सापर्ट टु सापर्ट होनखादों दा नोंबो आंनाव 30ल' थादों आंबो नोंनाव 30ल' थागोन आं गाज्रि मोन आं जेबो मिन्थिया ओरैसै दे थां आं नोंखौ बादा होआना माथो होनबावनो दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाथि खुरमा बाय बाहागि बे मेथाइखौ खोनागोन ना खोनायाखै नोंलाय गोमस्रां ब्लग जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंबावदों 5 मिनिट बाकी है अभी ओके फटाफट कमेंट करो गोमस्रां ब्लग मेरी एलबी में कौन है नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग बैक टू बैक मिलेगा प्लीज सपोर्ट प्लीज सपोर्ट
नया है तो सब्सक्राइब कर लो प्लीज दोस्त लोग। नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग, कौन कौन है। दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाति खुरमा बाय बाहागि नै गोसो थोदों नै गारदों खावना लायदों हाबा गोदान गोदान गोसो थोसै दानि मानसिफ्रा मान सनमानबो बुजिनो रोंला दानि मानसिफ्रा हनै फाग्ला फाबा फैदों बागेसरि फैदों दोनखारलांसै दानि मानसिफ्रा। जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंबावखो फाथा फाथि कमेन्ट खालामबाबो जाया नोंनि एलबिआव गोबावल' मोनसे हरजायो माथो खालामनो उपाय दमा। प्लीज सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। प्लीज सपोर्ट करो दोस्त लोग, कौन कौन है। जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंखो 6 लाइक जाबावबायसो माथो रावबो कमेन्ट हरा। कमेन्ट हरजायाखै खोमालै बियार मानसिफोर हरनाया श' जायाखै दां ओरैसै। कमेन्टखौनो हरखायालै ब्र'। गोजा बियार गारदावहैनोसैथ' दारगां हाजोआव गोमस्रां गोजा बियार गारदावहैनि दारगां हाजोआव ना बाथोन साम' बाथोन एवना। स्ल' मुड खालामदों नों ओंखायनो हरजायाखै। औलै बेयाव जाफ्लांदों थुफ्लांजादों ओंखायनो बेबायदि जादों। नायस्लाबासैना हाखु दाखु खालामनो जाबायदां। दहायो खामानि मावनायावसो बानायदोंमोन आङो ओंखायनोथ' जास्लाबासै मोजां। मबाइलाबो हें जाग्रा जाबायलै माथो जाला। सानै सासे मा खालामबावगोन। गोजा बियार गारदावहैनि दारगां हाजोआव ना एवनाय साम' एवनायजों। जोंहा गोमस्रां ब्लगा अन थेंकिउ अन थानायनि थाखाय। मा जाबावगोन जाखो रावबो फैला। गोमस्रां ब्लक थांबाय नामा नोंलाय? ना एवनाय साम' एवनाय जाहैथारगौमोन।
जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंखो साब खालामिया हरजायि खालामलायदों माथो लागाव ओरैसै बेबायदि जायो नामा? रावबो गैलालै बन्दसो खालामनांसिगोन नामालै मा जाबाय थाखोनि ओंखाम हरदोब्रा गरनैसो ए बेबायदिसो होनबा बेयो होखारहर होखारहरनांगौ होनबा बेबायदिखौ गोजा बियार गारदावहैनि दारबां हाजोआव ना एवनाय साम' एवनाय जाहैनांसिगोन गोमस्रां ब्लगआबो थांबाय नामा? नै लागावबायसो हेलौ मा थांबाय दहायनो थांबाय औ ना एवनाय साम' एवनाय जाहैनांसिगोन रावबो फैला माथो ए बारलांबाय ओरैजाय फिउनो सैबावसो मासि फाग्ला गोदाव सोरावथारलै होनांगौलै बेबायदि मावजिखौ दामा दामनो जानो
थाङालै इसोरा जानला मोनला अरे सोरो माला अबे जाबाबो थोआखै नामा आरामसे थांबावदों मा खिनावलायबाय नोंसोरो अरे आथिंबो सौख्रांगुलायबावो आरो सानैजों जानाय सबाय माबा बेदर बायदिसिना मोनजागोन बेयावसो खारबोयो सोरहानिथाय सबायनि जाना खिन्थानो बोथांखोन बे खामायना हरनो गोमानानै दे हे आरोबाव नांबावगौ जोंना फिथाइयाव बालायावसो फबनानै दोनदों जानिया होनदों बोरमा बोदोंमोन बेखौ बोनो हायो आंखौनो बोनो हाया लोगोबो जायाबो होनदों नामा आंखौनो बोथिंजो थावाहाय माथो लायख'खा होननाय सालायबाय बे आइखौ लेंहरदोंमोन होनदों नोंसा ओमफ्राय लागो आइखौ लेंहरदोंमोन माला दाख्लैहाय न'आव मारा होयो समाव ओमफ्राय थांनो हाया माइ मारा होआखै मायाखै आरो नानियाबो हामा हामाथार बोरै गारना थांनो होनना बुंदों बिनिफ्रायनो हराखैनो जोंहा मोनाखै नामा आं हरदोंमोन जोंखावलायबाय होनदों नामा दफ्लाया ओंखायनो आं मबाइलखौनो मोनलाबा हरनायदोंमोन दहाय बिजिथार बेस्थ'थार होनलायबाय फंबाया न'आव खाख्रादां हरनायदों मबाइलखौनो मोनखाबा हिनजाव थाव नायदों थाव रौथायाव 100 ना 90 थाखायाव मोनबोयो होनोथाय गावसोर 120 फानसिगोन बाथोन जानाया मैया गुरदै आलुजों दिनैबो मा ओंख्रि लांफैखो सोरो मा ओंख्रि लांनो जेबो लाङा लांदों रानलायनानै जायाखै दालिसोना आलुसोथाय माबाजों बिलाहिजों
알잖아. 맞은 게. 응? 근데 저 알잖아 해버렸어. 좋다라면에 우리기도 전에 빨리 코스타 먹자는. 먹는 거 뭐지? 응? 먹는 거 안 돼. 이런 거. 깜짝 놀랐네. Ini nang na za ka ni ni. Sama. 자그네 좀 시작을 하면 Rồi. 일비 그냥 디스터브 Này. Sao không biết cái thằng này. Cái nó là 나와 새로 홀등 비바 nó chưa. Nó từ thằng nó là điều rồi. 그래 그리고 벌써부터 잠시만. 따뜻한 응? 한번 해봐. 응 괜찮아. 이 두개 사는 거다. 만세는 길라 진짜 그러면 이거 아 đâu hả 자네 아고 소등 하네 아고 소등네
मा जाखोलै रावबो फैला माथो गोजा बियार गारदावैनि दारबां हाजोआव मा खालामदों? ओइ ओंखाम जादोंमोन मा ओंख्रि दालाय? हा? मा ओंख्रि मोनजाखो? ओंख्रिया माबासोमोन लाइजों आलु आइमोनालाय जाखांबाय? हा? मोना जाखांबाय? आइमोना मालाय माथानि माबायावसो थांदों फैदों हा? फैदों? फैदोंनो होमबालाय हरलायनां र' इसिनाव हर माथो मा जाबावगोन नि मा जाबावगोन नि माला सफैगोन इसोरबा फैसिगोना सानैजों थांनोसै नामा? सानैजों थांनोसै ओखिखौ लायनो थाङालै ना सानैजों थांनोसै नामा? सानैजों थांनोसै है आं मानो थांनो ओखिखौ लायनो नंगौ गय गैया नामानि गय गय गैया नामानि गय
माथो रावबो फैसिनथारलाब्रा बयबो एलबि होबाय नालाय सोरथो फैबावनो जारलासो जाबावगोन जाखो लायाखै जाखो नोङो गोरा नामा दानो गय गोरलैखौ जाजोबखानानै देनां माखौ जाबावनो दानो गय गोरलैखौ जाजोबखानानै देनां माखौ जानो नांखाबायसो नामासि गैला बालायानो नागिरदों जानुवारि नायहैनांगौसो दा नायहैजायोलै नायहैजायो नायबानो नायजायो मायाव जानुवारि 1 तारिखआवबा उथुमाया सिरिनाय नङा माथो गयबिरा खावफिननांसिगोनसो हारसिं जाजोब्बाय नोङो लायबानो मानो मानसिया फेन्दा सानाय मोनदों आङो दिनै 22 थारिखमोन ना 23 तारिखआवनो मिलायनो नागिरथारला जोंबो रायज्लायना सानदों आयदै फेन्दाया गसंनोबो हागौ आयदै हा बोरैबा नोंनाव फैसा दं आरो थांनानै
जाबाय नोंसो बायनाया आंखौ होनो गोथाव दं बेखौनो नों होनना होनो थांलायबानो माबाबो आंखौ जेबो सानखानाय नङा फिसाबो एक्स लांखाबाय होमारगोन बियो दा फैसा मोननोबो लादों थास' गांनिफ्राय दिहुननो नागिरदों हाथ बख'नानै गस्ला फिसा सिफियाव लाबाय आं होदो नों बख'नाया होनबाय थाबाय नों गाय जाबाय गयखौ जाजोबनोसै So 47, 90, 164, 67, 193. नोगोद दङ बेनाव गैला जोदोब्बाय दोननाया मा जाखोथाय बै मा बुस्थु दाउ ना सखा माबा फारौ दाउ हा दाउ आइ नंगौ जानो मानो बे थाग्रा जाखो फैसा बिनाया हमबो खोन्थाहराखै माथो हमाहां सोरा होनफिननो जादों नोंनि सिगाङाव गोदोबा जोंना होनाखै दा जेबो हमाहां बिदि गैलानोना सासेबो जोदोब्बाय बियार ब्लगा जोदोब्बाय बियार ब्लगा जोदोब्बायना दाउआ मानो गोथाव जाखो थाबोरा मालाय थानायखौलाय माथो खालामनांगौ थाफेरग्रा गैयामोन
गोजौआव बिरखोबाय बे गिनानै हांसो खेबनो सोबथानोबो माबायदां दाउखौ आरो फिसा फुजिलायबाय बेबिया दाउला माथाम दिफ्रा थाङो गिदिरखौनो लांनो हाया होनदों फैसा गैयाहाय फिसाखौनो राजाया लांनो टिभिखौ देनांनो हाबासो देखायनोसै फागारिया बायनोसै ना रावबो गैयिखौ नेबाय थाना मा होनो नोंलाय नेयाबा बोरै जानांगौ जाखो खैथा जाखो थांगोन ना मागोन 6:52 बानाय मोनथारदों सोर सोर एलबि होदों नायनोसैलां बिया मारै दं नायनो लुगैदों नोङो बिया मारै दांदों माइनाव होदों आरति आयु आरतिनाव 43 लखाफोर ब्लगनाव 6 जन बिसोर होजोबदों माहि बिसोर होजोबदों सारास्रि हलिमलि 39 एमजे ब्रह्म एमजि ओइ मा खालामखो नोंलाय मा खालामदों
दावहैनि दारबां हाजोआव ना एवनाय साम' एवनाय जाहैनांसिगोन। थांनोसै रावबो फैला नामासै? मेरी एलबी में कौन है? प्लीज नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। कौन है और कमेंट कीजिए। कौन है मेरे एलबी में? प्लीज सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। कौन है? प्लीज सपोर्ट टू सपोर्ट। जो नया है मेरे एलबी में सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। प्लीज सपोर्ट टू सपोर्ट। नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। प्लीज कम बैक मेरी एलबी में। जो नया है मेरे चैनल में सब्सक्राइब कर लो। कौन है कमेंट करो दोस्त लोग। जो नया है सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। प्लीज कम बैक। प्लीज कम बैक। कमेंट करो दोस्त लोग। कौन है? कम बैक। प्लीज कम बैक। जो नया है सब्सक्राइब कर लो दोस्त लोग। जो नया है मेरे एलबी में मेरे को प्लीज सपोर्ट करो दोस्त लोग। कमेंट कीजिए दोस्त लोग। जो नया है प्लीज सपोर्ट करो दोस्त लोग। प्लीज सपोर्ट करो। प्लीज कमेंट करो दोस्त लोग। जो नया है प्लीज सपोर्ट टू सपोर्ट करो दोस्त लोग। प्लीज कम बैक। प्लीज सपोर्ट करो दोस्त लोग। जो नया है सब्सक्राइब कर लो दोस्त लोग और वीडियो में कमेंट करो। हम बैक दूंगी। प्लीज सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। कमेंट कीजिए। कमेंट दोस्त लोग।
प्लीज सपोर्ट टू सपोर्ट दोस्त लोग कमेंट करो दोस्त बैक दूंगी दोस्त लोग प्लीज सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग जो नया है क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा यूं का दिल जिस दिन तुम्हें क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा भूलेगा दिन जिस दिन तुम्हें कमेंट करो दोस्त लोग कमेंट करो दोस्त कौन है प्लीज कमेंट करो दोस्त लोग रोज हाया बे बरस भी बरस नङि अननायस लुफावना होफैदो बारसे गलापि बार बारसे गलापि बार सपोर्ट मी दोस्त लोग प्लीज सपोर्ट टू सपोर्ट दोस्त लोग प्लीज कम बैक दोस्त लोग मेरी एलबी में जो नया है सब्सक्राइब कर लो दोस्त लोग जो नया है मेरी एलबी में सब्सक्राइब कर लो दोस्त लोग प्लीज सपोर्ट टू सपोर्ट जो नया है मेरे एलबी में नया है तो सब्सक्राइब कर लो दोस्त लोग सपोर्ट टू सपोर्ट दोस्त लोग काम मेरी एलबी में
Come back, Doslu, come back, come back. जिउ नों आंखौ फोथाय आंबो नोंखौ फोथायगोन जिउ नों आंखौ दाबाव आंबो नोंखौ बावा जिउ नों आंखौ फोथाय आंबो नोंखौ फोथायगोन दोंसे सायरिखौनो फरायनोसै आङो ब्रेकआपनि सायरि बाह मिथिनानै मिथियै बायदि बेनो नोंसोरनि बाह मिथिनानै मिथियै बायदि बेनो नोंसोरनि धोनिनि आखला बाह नोंबोथ' खम नङा मोजां मोनफ्लानायनि फावथिना गेलेग्रासो आं गोरिब आंहा मानसिनि आखुआनो गैया नोंसोरथ' बै गोजौ अख्रांनि हाथरखि आं एख्लायनो नागिरबालाय बहा हानो मोजां मोननोथ' सानो आं नाथाय आंनि गोसोआव गिखांनाय फैयो नाथाय बायफ्लेफिननाय ओइ मावजि आं खोनादों बे जोनोमाव नोंनो अराय सम मिनि खुसियै थैजासिम लोगोसे थाफागोन नाथाय माथो फरायनोनो रोङाब्रा मावजि नों आंखौथ' गोसोम होनना बासिदोंमोन मावजि नों आंखौथ' गोसोम होनना बासिदोंमोन आरो आंनिखौबो मोजां मोनो
आं नोंखौ मोजां मोननो हाया बुंदों। नाथाय गोरिब होनना मुगैदोंमोन आंखौ। गोरिबा बिखा गैया नामा? अननाय गैया नामा? सानदोंमोन नामा थास' बिलाइनि दै बायदि आंहाबो अननो रोंनाय गोहो दं। लोगोफोर, आंहा दिनै बे बिदैखौ लानानै फैदोंमोन नोंथांमोननिसिम। लोगोफोर, आं दिनै बे भिडिअ'खौ लानानै फैदों नोंथांमोननिसिम। नोंथांमोननि सापर्ट खालामनायजों, नोंथांमोननि अनबोनायजों आं दिनै मोनफैबाय। नोंथांमोननि सापर्ट खालामनायजोंनो अनबोदोंमोन। बेबायदिनो आंखौ जेब्लाबो सापर्ट खालामगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय थाबाय। फैदो लोगोफोर, आंनि मोनसे भिडिअ' लानानै फैदों। बे भिडिअ'खौ बयबो खोनासंलांदिनि। ओइ मावजि, आंनि फनखौ मानो थिखोआखै हो? आं नोंखौ अनलाइन नुबाय थादों मावजि। आंनि थाखाय नङा नामा बे अनलाइनआ? गुबुननि थाखायसो नामा मावजि? नों आंखौ सानफ्रामबो थगायो। नों आंखौ सानफ्रामबो थगायो। स्टेटास नायदों होनना मावजि। मावजि, नों आंखौथ' गोसोम होनना बासिदोंमोन आरो आं नोंखौ मोजां मोननो हाया बुंदों। नाथाय गोरिब होनना मुगैदोंमोन आंखौ। गोरिबा बिखा गैया नामा? अननाय गैया नामा? सानदोंमोन नामा थास' बिलाइनि दै बायदि आंहाबो अननो रोंनाय गोहो दं। ब्रेकआप। ओइ खोनासंलाय, नों सानदोंमोन नामा आंखौ नेवसिबाय होनना? बावलांजोब्बाय नामा नों रादाय होनायखौ? नोंनो बुंदोंमोन आं नोंखौ थैब्लाबो बावा होनना। दाना मानो आंखौ लामा ससेनि बिबायारि बानायखो? मा आंनि अननाया मोजां नङा नामा? गुबुननि अननाया बांसिन अननाय नामा? नों गुबुननो गोसो होबायबा बिजोंनो थादो। ओइ खोनासंलाय, नोंनो बुंदोंमोन हाबा जाखानाय। ओइ खोनासंलाय, नोंनो बुंदोंमोन हाबा जाखांनायनि उनाव जोंहाबो मोजां न' लुगोन आरो मोजां गथ' खांगोन होनना।
मोगथाङाव मानो जाफुंहोनो हादिया नों? नाथाय नों गुबुननि रावाव गोजावबाय। नों आंनि बिखायाव गोसोम जोमै गालांबाय। गोसो थोनोथ' गोसो जायो, नाथाय बायफ्लेखानाय गोसोआ आरो बायफ्लेफिननो होनना। ओइ खोनासंलाय, नों बुजिना मोजां मोना। नों मा लिरदोंमोनथाय? मा रादाय? मोजां मोननाय गुबै मोनदांथिखौ दिनै बे नोंनि आंनि मोजां मोनलायनाय बेसे मानोना नोंहा खुसि जालांबाय आंहा दुखु जालांबाय। नाथाय सानदोंमोन आं नोंनि रादाय होनायखौ बावाखै सानदोंमोन नामा थांना थानाय मोननाय नङा। सिगां समाव गोदै राव बुंदोंमोन फनाव, दा एसेयावनो रागा बुंहरो। गुबुनसो मोनबाय नामा? आं जायखौ एथबां हास्थायोमोन, नाथाय बेनो आंखौ मोजां मोनाबालाय आंलाय बहा मोननो? नाथाय गुबुनालाय बहा बुजिनो? गोसोआसो बुजियो। ओइ खोनासंलाय, नों मानो फिसा फिसा खोथा लाना दुखु जाबाय थायो आरो फन हरबाबो मोजांखौनो रायलाया आरो मेसेज हरबाबो रिप्लाय हरा? मा जादों नोंनाव? मानि मोदै गदों? गोसो होनानै मानो हास्थायबाबो मोनाबालाय मोजां मोननानै मा लाब? नाथाय मोजां मोननाय थायोब्ला दुखुनि मोदै गयो। बेनिखायनो सिंगेल थानायानो मोजां लोगोफोर। अनजालु नों जौ लोंदों ना? औ, आं जौ लोंदों। नोंनि थाखायनो आं जौ लोंदों। आया, मा जाखो? जाय सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन, जाय सिख्लाया अननाय होदोंमोन, बै सिख्लाया आंखौ दिनै सिरि सिरि नेवसिलांबाय। सना, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नाथाय आंनि अननायखौ मानो नागारनो सानखो? सना, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नाथाय आंनि अननायखौ मानो नागारनो सानखो? सना, नों आंनि नाम्बारखौ मानो ब्लगआव सोना दोनखो? ना
ना नों आंनिफ्राय साबसिन मोजां सेंग्रा मोनबाय? दीवाना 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 होगा आएगा मजा तूने देखा। सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायलायगौबा मिनिहरनाय ओंखारलांखो नोंनि अननायाव ओइ सनाफोर हेपि निउ इयार। माँ तुझे सलाम। आंनि एलबिआव दिनै रावबो फैयासै। मा जाबावगोन जाखो दिनैनि दिनाव खाफालानो सुनि। खाफालानो सुनिसो जाथारबाय। मा जाबावगोन नोंनि थाखायनो। ब्र आंखौबो सापर्ट खालामदो। हेलौ ब्र होनहरदोंमोन। आंखौ एंगारनानै सोरखौबानो जिउनि लोगोरि खालामोब्ला आंखौ एंगारनानै सोरखौबानो जिउनि लोगोरि खालामोब्ला आंखौ एंगारनानै
सोरखौबानो जिउनि लोगोरि गनायोब्ला जोंहा लिबियन मोसाहारि ब्लग सफैनो हादों। आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हि ब्र माबोरै खबरफोरा? अह मोजां ब्र मोजां। नोंहालाय खबर सबरा मारै? मा ओंख्रि जाखो? खोन्थाहरदो दे कमेन्टआव। आंखौ एंगारनानै सोरखौबानो जिउनि लोगोरि खालामोब्ला आंखौ एंगारनानै सोरखौबानो जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों मोजाङानो आंबो। अह नंगौ नामा? मा ओंख्रि जाखो ब्र? लाइक होआखैबा लाइक होदो दे ब्र। आंखौ एंगारनानै सोरखौबानो जिउनि लोगोरि गनायोब्ला आंखौ जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों दासो लाइभ फोजोबदों आं दासो लाइभ फोजोबदां आं बे। नंगौ नामा? मोजाङानो। मा ओंख्रि जाबोखो ब्र? नोंनि अननायजों माबोरै बुंनायगोन आं नोंखौ एंगारनानै सोरखौबानो जिउनि लोगोरि गनायोब्ला जोंहा लिबियन ब्लगआ मा बुंखो? लाइभआव मानसि जायैखायनो थाब फोजोन लाइभआव मानसि जायैखायनो थाब फोजोन लाइभआव मानसि जायैखायनो थाब फोजोन। मा होनखो लिबियन ब्र? आंनो एंगारनानै सोरखौबानो जिउनि लोगोरि गनायोब्ला
मानसियानो जालालै ब्र' बयबो एलबि होसावजोबो सोर साबैसेनाव थांनो सापर्ट टु सापर्ट जाजोब्बाय मालाय जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों एलबिआव मानसि जायैखायनो थाब फोजोबबाय आं होनदों ह नंगौ नामा मानसियानो जालालै बयबो एलबि होजोबो दाना बयहाबो बेस्थ' एलबि आवल' प्लीज सपोर्ट टू सपोर्ट दोस्त लोग फटाफट कमेंट करो दोस्त लोग कौन है ना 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 जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों आंनावथ' ब्र' फेरानो मा बुंदों जोंहा आंनावथ' ब्र' फेरानो फैया बांसिन हिन्दी मानसिसो फैयो ह नंगौ नामा हिन्दी मानसियानो मोजांलै ब्र' बर'आ गावजों गाव देरनायखौल' नायो खैथायाव एलबि होयो नोङो ब्र' खोन्थाहरलाय आंखौ एंगारनानै सोरखौबानो गावनि लोगोनिखौ नायोब्ला आंखौ एंगारनानै सोरखौबानो जिउनि लोगोरिखौ नायोब्ला आंखौ एंगारनानै आं बेलासिनि 4 निफ्राय 6 सिम होयो 4टा 5टा 6टा 2 घन्टा होयो होनबा नोङो बा 2 घन्टा गाहाम होयो होनबा नोङो जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों मोजाङानो आङो 59 नङाबा 50 निफ्राय होयो आरो होनबा माथो थांलायलायनोनो समखौनो मोनलायलाया ब्र' नोंनि एलबिआव नुजाहैनो हानाय नङा माथो आंलाय सापर्ट खालामलायबासो सापर्ट मोनलायलायो लिबियन ब्र' माबोरै बावगोन हानोसै जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों समानो मोनलायलाया मा खालामनो औथ' आरो समखौनो मोनलायलाया नोंनि एलबिआव आंबो नुजाहैनो हाया आंनि एलबिआवबो नोंबो नुजाफैनो हाया बेबायदि जायो माने 79 जाबाय नोंनाबो ब्र' जेबो नङा लासै लासैनो देरलांबाय थायो
गैयालै साबानो खमायलायबाय थायो। दसेनो बारायो दसेनो खमायो मा खालामगोनसो सानबाय आङो। मालाय मानसिफोरनासो बा दावखोनायनिफ्राय दावखोलांगासिनो। सोरखौबानो जोंहा लिबियान मोसाहारिया बुंदों दासो 80 खमायलायबाय। अह नंगौ नामा? बेबायदिनोलै खमायलाय बारायलाय खमायलाय बारायलाय मा खालामनो। आंनाबोथ' खमायबाय थायो। मा खालामगोन मारै फेदेरनो हागोन सानबाबो सानख'नो हाला। मा खालामबावगोन। जोंहा लिबियान मोसाहारि ब्लगआ बुंदों बारायनोनो रोंला। दे लासैनो बारायबाय थागोन। नाजाबाय थाबानो बारायबाय थागोन। नाजायाबा बहा बारायबावनो। खस्थ' खालामनांगौलै खस्थ' खालामबासो हायो। जोंहा मनिका ब्रह्म सौफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आब' मनिका। खबर सबरा बोरै? मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे आब' मनिका। लाइक दान होनदों आब' मनिकाया थेंकिउ आब' लाइक होनायनि थाखाय। कमेन्ट खालामदो दे आब' मनिका। नांथालायबायसो नामालै आंनालाय। जोंहा आब' मनिकाया मा बुंखो मोजां नोंनालाय मा खबर? अह आंनाबो बिदिनोसैलै। खबरा आंना एल-बि होदोंमोन आं आब'। जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों ब्र' आं ओंखाम जानो नामायदों दे। अह ओंखाम जानोसै होनबा मा ओंख्रिमोन? लिबियन ब्र' खोन्थाहरदो दे। सोरखौबानो जिउनि लोगोरिखौ नायोब्ला आंखौ एंगारनानै सोरखौबानो जिउनि लोगोरिखौ नायोब्ला आंखौ एंगारनानै सोरखौबानो जोंहा
आब' मनिकाया मा हरखो आंनि लाइफआव नोंनि लाइफआव आंनि कमेन्टआनो मानो बिदि जायो। जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों बयलार बेदर आलुसो ब्र' गोथावथार माथो। बाव गोथावानो। जोंहा लिबियन मोसाहारि ब्लगआ बुंदों दे होनबा गाबोन लोगो मोनगोन दे बाय बाय होनहरबाय आरो दे जागोन दे ब्र'। थांनो नाजागोन दे आं नोंनि एलबियावबो। जोंहा आब' मनिकाया बुंदों नाइस ओरैसै आब' मनिकाया। मा ओंख्रि संखो आब' मनिका? जोंहा आब' मनिकाया बुंदों मा ओंख्रि जाखो? जोंना ओंख्रिया आब' माबासो लाइ खफिजों आलुसो। नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आब' मनिका? जोंहा आब' मनिकाया आलुसो जेबो गैया। नंगौ नामा आब' मनिका? गोथाव दे आलुबाबो। मेरी लंबिया आजा मेरी परदेसी ओ तेरे मेरी एक ही जिंदगी ओ आजा मेरी परदेसी ओ तेरे मेरे आजा मेरी परदेसी ओ तेरे मेरे एक ही जिंदगी आजा काली खाओ तेरा लंबिया। जोंहा आब' मनिकाया अन। थेंक इउ आब' मनिका अन थानायनि थाखाय। गैयालै दिनै रावबो मानसिफोर। सारि मिनिट थाबावनानै दोनसै आंबो। नेटानो गैलालाय नै नांथालायबाय मा जाबावगोन जाखो। जोंहा मनिकाया मा बुंखो दसेल' थानोसैलै दे आगै दे जेबो नङा। एलबिनि टाइम जाबायना नोंहाबो ना दिनै एलबि नामा नोंलाय आब' मनिका? तू मेरे आजा मेरी बाहों में नेटानो जालालाय दसेनो नाङो दसेनो नाङा।
मा जागोन? लंबिया लंबिया तेरी मेरी होतिया होतिया गुलाबनि मोदोम बेसेन Walau bukan cuma sananya, hanya tengah cuma जोंहा मनिका आब'आ बुंदों दा दसे फैबा थांगोन दे आब' थांगोन मानो थाङा जानो। नयथायावसो होखागोन दा नों आब'?
बाय बाय होनहरदो दे। जोंहा आब' मनिकाया बुंदों अके बाय बाय आगै थेंक इउ आब' बाय बाय।